Mana ini piring? Kan, Makan. sedang menuju teater. Siap. Oh, naik sopir nah. Manci itu ada nih, saya dapat. Maya piring mana kita? Itu nungguin. जों थाब फैग्रोदों आरोना लोगो टाइम जाथ'वाखै आरोना देखायनायनि दाबो Nakongri, Maira nakongura faigo. Tangkada logo, santan nisai. The next day जाबाय बारनांगौ साइकेल मानसिजों गलांनानै जाबाय दुब्लियाव सौफैलायबाय आरोना दायो आइबाव जारोगाना जमा खालामनांगौ मोनसे गारि लांगोन नामा मोनसे गारि ट्रेक्टर दायो माखासे जमा खालामखांबाय आरोना ट्रेक्टराव लड होगासिनो दायो मैसो गारियावबो होबाय माखासे होबावनांगौ ओरै जमा खालामबाय आरोना ट्रेक्टर गंसे लांबाय बैयाव मैसो गारि गंनै लड होबाय गरम दा जमा खालामखांजोबबाय आरोना हाना दंबावो माने मोजाङै मोनजोबाखै माने एसे दंबावो हानांगौ दुब्लिबारि ओरै गामि दं ओरैबो गामि दं नै आंहा माइ बिदां खननायाव गुमा गोथाव मासे मोनदों जेबो खालामा आंखौ हरगोनसो आं हमा मोखांखौ सिनायासै माथो नोंनिखौ ओरैनो हरदो दे थांदो मा गोलैबायसो बारनांगौ जाम्बा माथो आंना गराया सान्दुंसो दं हाब्रुखासो आरोना गोदोजोबखायो दलहायावबो दं नालाय बजाबो गिलिर जै लाबाय गोदोजोबखायो आरोना जाबाय बारनांगौआ साइकेलजों मानसि दं गलाबानो जाबाय नाय बिदां खननाया एसे मोनबाय गुसु मोनलायथारदों आरोना होमबा लोगोफोर भिडिअखौ बावनो फोजोबनाय जाबाय आरोना आं न'आव थांसै लामा सफैबाय